खाकसांहा मीडिया बंधु रगनो ताखुब रगनो इनके तिनी जों प्रेस मीट मा फाइमानि कारण इनके बसी जे जों मनमनपुरुद 1.5 बছर चिनी बरक आरो तंबायखा निनी 200 300 400 500 600 परिवार हाके तंमानि चिनी बरक ताकबो तंखो आरो आं बाङै जों सरकार जोंनो मकल चेरिया आबोनि बागै जों 5 आगस्ट फुङाय 8टानि सिङाव जों सुरु खायनाय हांगार स्ट्राइक सरकार जोंनो आसक जाबद नाया बागै जों आन्दोलन खायनि जों बाध्य उंफायहा सारा त्रिपुरा बररगनो जों बननो सानि नायो जे चिनी डिमान्ड जत चुवा बायजादि सारा त्रिपुरा चिनी एमएलए मंत्री जनसाधारण जत इंटेलेक्चुअल बररग जोंनो चुवा बायदि आबहिनि जों प्रेस मीट नि तरफ थेके जों मा साख्लायो जों आरनियो अनेक तंहा 1.5 बছर लायहा जोंनो सरकार ताबक जरा तैरिया कारेन्ट रिया लामा रिया साथाय रिया बैनि जागाओ के तिनी थांके तिनी ने तैरियो बैनि जागा के तिनी थांके तिनी लामा रियो इनके जोंके 1.5 बছर लाय दंबो जोंनो तै एक थुटा जरा जोंनो खानियाखौ आबोनि बाङै जों बाध्य अंखा जों हांगार स्ट्राइक दंनि नन एक्सेप्ट रिटार्निस ग्रुप जों 3टा डिस्ट्रिक्ट नर्थ उनकुटी दलाय वो जों 1235 फेमिली बीएनसीटी एनएलएफटी एटीटीएफ जों सेंट्रल कमिटी बनो सिद्धांत खायखा जे जों 48 घंटा जों हांगार स्ट्राइक आसकनाय आरो जत जोंनो चुवा बायजादि 48 घंटा उंबो जदि सरकार जोंनो एक्सेप्ट खाया हंगे जों 72 घंटा आसकनाय 72 घंटा खायबो जदि सरकार जोंनो नाया हंगे जों 100 घंटा आसकनाय 100 घंटा खायबो आसकया हंगे जों आमरण जों खायनि जों सुरु खायनाय आमरण खायनाय जे आंदोलन सक्सेस हुयासाक जों बनो याकारिया आं बागै जों जत एमएलए मंत्री ईएम जत तंनाय रनो जोंनो चुवा दिहिनि जों कबक जाओ जे जों 2018 नि सिं जों सरकारनो बार 3-4 बार थागिया बांमा जों मेमोरेंडम रिहा ऑफिसो बुसुक थाहा धर्मनगर जों बुसुक मा खाब्रुङा हाकेफानो सरकार जोंनो ताबक जरा प्रतिश्रुति रयाखो जों कक सायाखो बागै जों ताबक जों बाध्य अंखा जे 48 घंटा जों 5 तारिख आगस्ट फुङायनि 8टानि सिं जों सुरु खायै जों सुरु खायनाय जों जे सक्सेस हुयासाक जों अब आसकनाय हि जों कमिटी तरफ थेके जों सिद्धांत नाहा आरो जत प्रिपारेशन चलै तंहा आरो चिनी जत तंनाय रगनो जों बनो साख्लायनि मुसुगु 1235 जारा चिनी लिसो तंनाय रग खरक साफानु बात करिखे नर्थ उनुक्ति दलायनि ब्रक जत अब प्रेस नि बिसिं तै खनागै जतनो सकफायनि ओंथौ जों फुन बायतो जत कालेक्शन खायमाय आउनाय आं जत प्रेस नि बिसिं नगै जत मिस करिखे जत फायनाय हि आं कबगो इनके जों तेबो मा साव जों बो हांगार स्ट्राइक न ताकिरिदि किरिगै तातौनि जिनि दाबिनो आदाय खायनि जों आन्दोलन खायनांनाय थैयासाक आन्दोलन खायनांनाय आमनि बागै जों आशा खायो जिनि दाबिनो जों सक्सेस सुंनाय हि जों खाखायो आमनि बागै जों जत जिनि सारा त्रिपुरानि बासिनि बर रगनो जों सानि मुसुगु निरक जत जे सिनाय नुगनाय जों रिंगिया सियानो निरक चुबा फायदि जत नांख्रु फायदि हि कबगैनो दिनै आं प्रेस किसा कक सामानि बिसिंतै अरनो आं पायरहा जतनो हामबाय आबो केचिनि प्रथम क्लास्टर ब्लेस एंके आईडब्ल्यूएमपी प्रोजेक्ट एके ते कैसा के चिनि केस पेंडिंग केस पेंडिंग तंगो क्लास्टर ब्लेस तंगो ते कैसा के लैंड अलॉटमेंट तंगो अब चिनि 5टा डिमांड जोंनो तारातारि सक्सेस प्रथम जों सरकारनो सामुचुमाखे बो चिनि थानि कपि तंगो जे जोंनो 4000 एकड़ जोंनो जे कपि रोमा अबनो दायति डिमार्केशन खायरिनि ओंथौ जतनो हामबाय।